बांग्लादेशी और रोहानिया मुसलमान थर थर कांप रहा है, खौफ में है। और मैं इनको कहूंगा 24 से 48 घंटा के अंदर में बंगाल छोड़ दो, नहीं तो तुम्हारे घरों पर जैसी भी चलेगा, इनकाउंटर होगा। से बरहानि नोंथांमोननि गेजेराव धामाखा मोनसे आपडेट होनो नागिरदों आङो होखारस्रांनायनि एबा इभेक्सननि मोनसे आपडेट दै नोंथांमोननि गेजेराव आङो धामाखा आं मोनसे भिडिअ क्लिप होग्रोनोसै नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ क्लिपखौ होग्रोनोसै नोंथांमोना नागिरबानो जाबाय बे जाबाय वेस्ट बेंगलनि भिडिअ नाथाय बेसेबां गोबावनि बेखौ आं मिथिया खिन्थु नोंथांमोना आं होनो थांगासिनो दं नागिरदो भिडिअ क्लिपखौ। देख लो हमारे हिंदू भाई बहनों, तुम्हारी एक वोट की ताकत, ये घुसपैठी बंगाल छोड़कर जा रहे हैं। दादा आप लोग कहाँ से आए हो? कोलकाता से आए। अब बांग्लादेशी है। अब बांग्लादेशी हो? हाँ। कब से हो कोलकाता में? 1 साल हो गया। कैसे आए थे? वो आया था, वो चुरा कर आ गया। तो अभी क्यों वापस जा रहे हो? ये नहीं से सालों हो गया, इसलिए हम वापस जाना चाहेंगे। मेरा देश तो यहाँ पे नहीं है जी, मेरा देश बांग्लादेश है, डॉक्यूमेंट्स बांग्लादेश है। अब आप इसी से अपनी ताकत का अंदाजा लगा सकते हो। जिस दिन हम सब हिंदू एक हो गए उस दिन हिंदू राष्ट्र बन के रहेगा। बाकी ये देख के आपको कैसा लगा कमेंट में अपनी राय जरूर बताना। बंगाल में भाजपा की सरकार बनते ही देखिए लाखों रोहिंग्या मुसलमान बांग्लादेश को जा रहे हैं, डर के मारे भाग रहे हैं। आप लोग इस वीडियो को इतना शेयर कीजिएगा कि कोई भी रोहिंग्या मुसलमान इस वीडियो को देखे तो वो भी डर के मारे भागने पे मजबूर हो जाए। बांग्लादेशी और रोहानिया मुसलमान थर थर कांप रहा है, खौफ में है। और मैं इनको कहूंगा 24 से 48 घंटा के अंदर में बंगाल छोड़ दो, नहीं तो तुम्हारे घरों पर जैसी भी चलेगा, इनकाउंटर होगा। ओके नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय बे जाहैबाय मा दानि मोनसे सोलिफु थासारि होननानै जों दा मोनथिबाय थादों। ससियेल मिडियायाव गोबां बे भिडिअआ गोसारगासिनो रायजो नोंथांमोन जे वेस्ट बेंगलाव दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो धामाका मोनसे आपडेट दिनै जायनोखि वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंदों आसामाव दा जेरैबायदि बांग्लादेशिफोरखौ लानानै होखारस्रांनाय खामानि सोलिगासिनो दङ बेबायदिनो वेस्ट बेंगलावबो दा होखारस्रांनाय खामानिया जागोन होननानै बिथाङा स्पष्ट बुंबाय। आरो बेखौ लानानै दा जों मोनथिदों कि दा वेस्ट बेंगलाव बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगोनो जायफोरनाखि बांग्लादेशनिफ्राय फैदोंमोन बिथांमोना दिनै माने ओरै कलकाता ओरै माने गासैबो बिथांमोना माने वेस्ट बेंगलखौ गारि गारि बिथांमोना दा बांग्लादेशआव थांफिनगासिनो दङ। दहाय नोंथांमोना भिडिअ क्लिप होनाय जाखाबाय, नोंथांमोना नुखाबाय जे बाहाय मिडिया सोंनायाव बिथांमोना मा बुंदों जे बिथांमोनहा बांग्लादेशनिमोन दा दिनै इलेक्सनाव जेनबाय दा बे हिसाबै बिथांमोना दिनै बांग्लादेशआव थांफिनसिगोन मानोना बिथांमोननि डकुमेन्ट्सफ्राबो गासैबो बांग्लादेशि जोब जाहैबाय आरोखि। स' दा बिनिखायनो बिथांमोना थांफिनगासिनो दङ। दा अब्ला नायदो नोंथांमोनहा जुदि बे जाथायफ्रा जुदि सैथोब्ला नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय होनबा वेस्ट बेंगलाव दिनै बेसेबां बांग्लादेशि सुबुंफ्रा दिनै लोब लोब मानि थाखाय थाफैखो होमबा दिनै ममता बेनार्जीया बेसेबांबा बोसोर दिनै वेस्ट बेंगल माने रायजत्व खालामबाय, बिथाङा चिफ मिनिस्टार जानानै वेस्ट बेंगलनि गोबाव बोसोर सोलिबाय आरो बे समाव जानो हागौ गोबां बांग्लादेशिफ्रा दिनै हाबनानै वेस्ट बेंगलाव थाफैदों। आरो दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो दिनै बिजेपिफ्रा जे बेखौ बुंदों जे मा जायफोर बांग्लादेशि बिथांमोना खारनांगोन बेखौ स्पष्ट बुंखाबाय आरो बुलडुजार दा सालायसिगोन। थिग बेबायदिनो जों नुगोन अब्ला वेस्ट बेंगलाव धामाका मोनसे धामाका जासिगोन इभेक्सन होस्रांनाय खामानिया। दा लोगोसेनो जोंनि आसामावबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालिबो बुंबाय थादों आरो इलेक्सननि सिगां केम्पेइनाव बुंबाय थादों जे ओइबार 5 लाख 4 लाख आरो 5 लाख हाखौ माने इभेक्सन खालामनाय जागोन, माने होस्रांनाय जागोन जायफ्राव इलिगेलि बांग्लादेशिफ्रा थाफैदों दखल खालामदों, जायफोर सरकारि हाफ्राव बिथांमोना थानानै दङ बेखौ गासिबो होखारजोबगोन। बेखौ दिनै स्पष्ट बुंबाय। अब्ला 5 लाख बिगा हाया धेमालि नामा? गोरलै बाथ्रा नङा। स' 5 लाख बिगा बै हाफोरखौ दानि आसामनि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो होखारगोन। आरो आंनिफ्राय खुथार खुथार गोरबो गोसोनिफ्राय आं आपिल खालामबाय थागोन जे जोंनि दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं गोरबो गोसोनिफ्राय खावलायगोन आरो बिटिसिनि चिफ हारमा मुलारि सारखौ आं खावलायगोन जे सार प्लिज अननानै जेरैखि जाया राहायै जोंनि बिटिसिआवबो इभेक्सन खालामनायनि प्रसेसटाखौ लादो। इभेन जायफोर जोंनि बिटिसि हालामाव गोग्लैनाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बे दखल हाबनानै दङ बेखौ मानि मदद लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि मददजों जायखिजाया राहायै जोङो आसामावबो बै बांग्लादेशिफोरखौ होखारनायनि खामानिखौ मावदो। आरो जाय बिथांमोना बांग्लादेशि नङा आसामनि थागिबि मुस्लिमफोर बिथांमोनखौ जेबो दाखालाम, जायफ्रा बड'लेण्डनि थागिबि मुस्लिमफोर बिथांमोनखौ जेबो दाखालाम, बिथांमोना थाथों। आरो आं रिकुवेस्टबो खावलायगोन
आसामनि थागिबि मुस्लिम आरो बड'लेण्डनि थागिबि मुस्लिमफ्राबो नोंथांमोना बिथांखौ सिनायथ' खालामना बुंनांगोन नोंथांमोना दोनखोमानो मोननाय नङा जाय बिथांमोना दिनै इलिगेलि दंफैयो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबनानै दंफैयो बिथांमोना इलिगेल थाफैदों नोंथांमोनाबो गोरबो गोसोनिफ्राय बिथांखौ थांनो थिनदो जे जाय जायगायाव थादोंमोन नोंसोरो थांदो नङाबा जोंहाबो अयथासार जागोन होननानै नोंथांमोना रिकुवेस्ट खालामबानो जाबाय गोरबोजों आं दिनै नोंथांमोनखौ बोराबनानै बुङाखै जे जाय बिथांमोना बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि आसामाव थाफैदों जोंनि बिटिसिआव थाफैदों जोंनि ट्राइबेलनि हायाव थाफैदों बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाफैदों बेखौ नोंथांमोनहाबो माने नोंसिनि मानसिफोरखौ जाय बांलादेशनिफ्राय फैदों बिथांमोनखौ थांनो थाखाय नोंथांमोना खावलायबानो जाबाय अब्लानो खुनु मोनसे बुलडोजार सालायनांगौनि गोनांथियानो गैया नोंथांमोना सम नांगौ सप्तासे नांगौ मास मोनसे नांगौ 1.5 मास नांगौ जोंनि गानग्रा जोमग्रा जि जोमखौ लांनो हिसाबै दा नोंथांमोना सम मोनगोन दा बेनिखायनो आं खुथार खावलायबाय नोंथांमोनखौ आरो लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो गोरबोनिफ्राय आं खुथार खावलायदों सार प्लिज अननानै आसामाव दा जेरैबायदि आरो गवालपारा लखिमपुर गथाय आसामावनो आफार आसामनिफ्राय लानानै जेरै लवार आसामसिम जेरैबायदि दा होस्रांनाय खामानिखौ सोलिगासिनो दं जोंनि बिटिसिआवबो जोंनि ट्राइबेलनि हाखौ जायफोर लानानै दङ आरो जायफोर सरखारि हायाव लानाय दङ बैफोरखौ होस्रांनानै जे बेवहाय माखासे गिदिर जोंनि इन्डास्ट्रिफोर एबा जोंनि अफिसियेलि माखासे माने अफिसफोरखौ लुफुङो डेभेलपमेन्टनि माखासे अफिसफोरखौ लुफुंनानै मावनायनि सुजुग सुबिदाखौ लायो बेखौ आं खुथारै खावलायबाय बेनिखायनो बे खामानियाव जोंनि गोबां माखासे हारि माहारि मोजां मोनग्रा बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्राबो मदद होनांगोन जेन' जायफोर जेनुइन आसामनि थागिबि मुस्लिमफोर बड'लेण्डनि थागिबि मुस्लिमफोर बिथांमोनखौ खुनु जेबो खालामनो मोना बिथांमोना थानो हो खिन्थु जायफोर बांलादेशनिफ्राय फैदों बिथांमोनखौ गावसिनि जायगायाव जों थांफिनो आरो बिथांमोनखौ थाब थिनहरो आरो थिनहराबा बिथांमोना जुदि खोथा होनाय बायदि जुदि बिथांमोना थाङाब्ला एबा थिनहरनाय बायदि थाङाब्ला बिथांमोनखौ होस्रांनायनि खामानि एबा एभिक्सननि खामानिखौ मावनांगौ बेखौ जों हेमन्त बिश्व शर्मा सारनि मददजों मावनांगौ आरो बेखौ जोंनि बिटिसिनि हाग्रा बिफाननि EM फानिराम ब्रह्म सारा बिनि सायाव फुरा रल इनिसिएटिभ लानानै खामानि मावनांगौ आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय प्लिज सारमोन जेन' जोंनि बड'लेण्डखौ रैखाथि खालामो जेरै आसामखौ दा रैखाथि होनायनि मुङाव दिनै हेमन्त बिश्व शर्माया खामानि मावदों खुनु बियो गियाल'ना दिनै मोनफ्रोमबो मिटिं दावथिङाव बुंदों जेसेबांसिम आं थागोन जेसेबांसिम आं आसामनि चिफ मिनिस्टार जागोन एसेबांसिम मियाया खुनु सान्थि गैया होननानै बियो स्पस्ट' बुंदों थ' थिग बेबायदिनो जोंनि बिटिसिआवबो जे जोंनि हारामाहुले सारा जेन' बेफोरबायदि साहस लानानै मामानि अननायजों एबा मामानि मददजों जेन' जोंनि बिटिसिखौबो सेफटि लाखियो आरो जायफोरनाखि इलिगेलि इनक्ल'सार बिथांमोनखौ जेन' गाव गावनि जायगायाव थिनहरफिननायनि पलिसिखौ लायो आं बेखौनो गोरबो गोसोनिफ्राय खावलायबाय प्लिज